जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय जेरै जोंना मोनावनो ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि दिनावहाय जोंहानाव मा खामानि जायो बेफोरखौनो एसे भिडिअ बानायनो नागिरदों आङो दिनै जोंहा गयबो हाननो नागिरदों नालाय ओमफ्रायो मुलिसो सना बियो मुलि र' ओमफ्राय बेसेबां कुइन्टेल ओंखारगोन बेसेबां फैसा मोनगोन बेफोरखौबो एसे मेम'रि दोनथ' भिडिअ बानायनानै दोनसै आरो थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय एसे बाराबो जानो हागौ ओमफ्रायो गय हानग्राफोरा हानगासिनो दा उनावहाय देखायगोन दायो जोङो मोनसे पार्सेल नायग्रोनोसै मिश'आवहाय अर्डार खालामनाय नै पार्सेला जाहैबाय मिश'आवहाय आङो फार्स्ट टाइम हावाइ सेन्देल अर्डार खालामदों आरोना न'आवहाय गाननो होननानै जरा मोनथाम बेयो जाहैबाय गस्ला गांसे गांनै गांथाम गरम बोथोराव गाननो बिराद मोजां जागोन बे गांसे ओमफ्रायो बे गांसे पियर कटन थार्टि साइजनि जाजोबखायो ग्रोबनो दाम खमनिबाबो मोजां मिलायना गानबानो मोजां नुयो नालाय बेनिखायनो दाम खमनिखौनो अर्डार खालामदों आरो आं फाख्रा नै बे जरासे ओमफ्रायो बे जरासे ओमफ्रायो नै दा नै जाहा जिरि सनाया बुलेट नारदों बा बाजाराव थांनो नागिरदों जिरि सना बिफाया ओमफ्राय जिरि सनाया हमथाबाय थायो हनै गोरलै बोरैबा माहानि बाय गाखिग्रालै गोलैगोन बोरैबा बे सैमाया जोंहानि नङा दै जोंहानि न' खाथिनिसो आलासि जानो फैदों आयु खारबाय आबाना खारबाय हनै खारलांबाय एफा बुरजा ओमफ्राय जोंहा गय हानदों दिनै आं जोंनि बागानखौ एसे देखायनि नै गयालाय नैबेफोरबो न'नि सोरगिदिं दङ ओमफ्राय नै मेन बागाना बे आरो बे गय बेफारिनि गारि गय हानग्राफोरनि साइकेला नै जोंहा न' खाथियाव फैदों आरोना फुंनि अर सायलायगासिनो जोंहानि जोंना गय बागाना बेनो ओमफ्राय नै मोजां बागान मोनदों देग्लाय देखायनांगौ नै ओमफ्राय गय हाननाय टेकनिकआ नै हले तो ভাল नै गय हाननाय टेकनिकआ नै गाहायाव माबायदि नेट होयो नै फेल जाबायलै माथो फर्मुलायानो फेल जाबाय नोंसिना नै ओमफ्राय गय बेफारिया नैबे आसल माने थिं सासे दंबावो ओमफ्राय नैबे सासेया नै
लासिं सिंथ' बाथ्रा नङा बेयाव देखायबा आरो नोंसोर बांसिन गय हरगोन ना सोरबाफोर गय हरनोबा नै बेखौ लोगो हम बेखौ कन्टेक्ट खालाम मोजां दाम होयो बिथाङा औ दे नामा आदा गेन्द्रा मानसिया गेन्द्रा नङा दा गेन्द्रा नङा नै नै बेबायदि नेट सोंनानै हानबाथाय बाहेरायाव खारला आरो रोगागासिनो ओइ नै रोगाग्राफोरा रोगागासिनो हा 39 कुन्टेल एके गयखौ हानखांनानै जमा खालामगासिनो नै दायो सुनोसै आरो बेसे कुन्टेल ओंखारगोनथाय मिन्थिया नैजैयावहाय खायसे जमा खालामदों इथि खायसे जमा खालामखांबाय माथो थिखांबायानो ना सुबाय ए खैथा थांखो 6टा बिदि बस्थासेयाव बेसेबां ओंखारो हा 40 केजि दाजाबगासिनो एथिबो दाजाबगासिनो गयखौ थिखांखांजोब्बाय नै 621 प्लास 627 प्लास 637 प्लास 622 प्लास 615 प्लास नै मारै गाखोदों 3245 ओमफ्राय बै 17 केजि 3245 17 केजिखौ प्लास खालामसै ना प्लास 17 32 केजि प्लास 17 32 जिरि सनाया बजों बामजादो गोलैगोन बोरैबा लासै लासै Ba